दाखालि मोनाबिलि समाव कारिगाव क'क्राझार जिल्लानि कारिगाव मोनसे गारि एक्सिडेन्टखौ बिथा खालामनानै जि मोनसे दुखुनांथाव जाथाय जालांबाय बे थारैनो दुर्भाग्यजनक मोनसे साधारन एक्सिडेन्टसोमोन आरो बे एक्सिडेन्टखौ लानानैनो माखासे उदखारिफ्रा गारि सालायग्रा आरो बे गाखोलांनाय पेसेन्जारफोरखौ जिबायदि बुबाय बेखौ बिथा खालामनानै जिखिनि दावराव दावसि जादों क'क्राझारनिहालागै बियो दुखुनांथाव बेनिखाय आं बेखौसो बुंनो सानो जे एक्सिडेन्टआव गोग्लैनाय मानसिफोरखौ बोखांनो नागारै बिथांमोनखौ बुनानै सासेखौ बुथारनाय बे जाथायाथ' मुगैथावानो सोंखारिजाथाव आरो बेवहाय जड़ित जायफोर उदखारिफोर दं बिथांमोनखौ इतिमধ্যে माखासेखौ हमबाय होननानै जों खबर मोनदों बिथांमोनखौ आयेननि प्रक्रियानि गेजेरजों आयेननि नेमखान्थिनि गेजेरजों साजा होनांगौ बेखौ जों बुंगोन खिन्थु बे जाथायखौ लानानैनो जाहाथे जोंनि गेजेराव कमिउनेल जाहाथे क्लेश जाया आं बेखौसो खावलायनो सानदों इतिमধ্যে बे एसे कमिउनेल क्लेशनि लाइनाव थांदोंमोन खिन्थु मैया मोनाबिलिहालागै जिखिनि खबर मोनदों बेयाव एडमिनिस्ट्रेसना जथेस्थ' बेबस्था लानानै एसे सिटुवेसनखौ कन्ट्रल खालामनाय अबस्था लाबोबाय बे थारैनो मोजां जादों दिनै आं बेखौसो बुंनो सानदों जे मोनसे जाथायफोरखौ लानानै जों गासै समावनो कमिउनेल सिन्ताधाराजों खामानि मावबा जानाय नङा बेनिखाय आं बेखौनो खावलायदों जोंहा बर'फोरनि जेसेबां दल संगठन दं आरो सान्थालफोरनि जेसेबां दल संगठन दं बिथांमोना जाहाथे नैबे जाथायखौ लानानै अर सुनो नाजाया बरन्स बे दल संगठनफ्रा ज' जालायना सावरायलायनानै गाव गावनि हारिनि सुबुंफोरखौ जाहाथे नियन्त्रन खालामनो कन्ट्रल खालामना लाखियो जों जाहाथे रिस्ट्रेन्ट সংযত जानानै जाहाथे सिटुवेसनखौ कन्ट्रल खालामनो नाजायो बेनि थाखाय आं खावलायदों बेनि थाखाय खामानि मावनो खावलायदों दिनै जों सान्थालफोरानो जा बर'आनो जा गोबां बोसोरनिफ्राय लोगोसे थाबोदों आरो थांनाय 5 बोसोर बेखि इउपिपिएलनि नेतृत्व जि सरकार बेनि सरकारा गोजोन थासारि लाबोनायनि थाखायनो खामानि मावदोंमोन आरो थांनाय 5 बोसोरा गोजोन थासारिनि गेजेराव दंमोन खिन्थु एबार जों उन समावबो बे गोजोन थासारिखौनो लुगैया बेनिखायनो जोंनि आथिखालनि सरकार बेनिफ्राय सान्थाल जनगोष्ठीनि स्टुडेन्ट इउनियन साहित्य सभा आरो गुबुन गुबुन संगठन लोगोसे बर'फोरनि बर' फरायसा आफाद बनसु बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन जेसेबां संगठनफोर दं बिथांमोना जाहाथे गाव गावनि जनगोष्ठीखौ कन्ट्रल लाखिलायनो बुजायलायनानै अर जोंब्लावनाय लामाथिं थांनायनिफ्राय जाहाथे होबथालायो बेखौनो खावलायदों जिहेतु जों सान्थियाव थानांगोन गोजोन थासारियाव थानांगोन आरो अब्लासो जों जौगानाय खामानिफोरखौ मावनो हागोन